हिनजाव नांगौ आरोखि हिनजाव मोनोबा आं लासिगौ दानो जोंखौ जास्ट लकेल पाब्लिकआल' जोंखौ लेंहरा जोंखौ लेंहरो माखासे इउपिपिएलनि बेबस्थाखौनो जों खालामनो हायैखाय दुखु मोनाखै अब्लाबो रायजो राजाफ्राबो जों थांदों रायज्लायहैदों खिन्थु जोंहा देरहानायनि मोनसे मिजिं दङ। बहुद गरम नै साथा हमनानैसो एसे बेरायफैदों र' बैयाव नै आदामोन खामानि मावदों बेखौ एसे नायनि खामानि मावगासिनो दं नै दा जेबोथ' गैया जाहैबाय दासिमावबो मा होनो सरखार फैयाखै नै इपिबिनि खामानि मावदों आदा थिगैनो मावदों आदायाबो बहुद खस्थ' मस्थ'यै मावगासिनो दं दे माव दे आदाया खस्थ' मस्थ' मा बुंनो सानो आदायालाय फैसा गैयि गोदान पार्टि उफाय गैया खस्थ' मस्थ' मावनानैबाबो साक्सेस खालामनो होननानै सानबाय जेब्ला रायजो राजाया एसे रायजो राजाया दङ रायजो राजाखौ गैया होननानै जों बुंनो हाया रायजो राजानिसिम जोङो लेंहरबाबो थांनोसो हाया खारन जोंहा थाखा फैसा गैया नालाय साफ्रोमबो रायजो राजायालाय जोंखौ हांख्रायदों साफ्रोमबो रायजो राजाया जोंखौ ज' जायै जायै बिदिनो मोनाबिलिफ्राव लेंहरो नाथाय जोङो माथो खालामनो साहा पानि होनायनि बेबस्थाखौनो जों खालामनो हायैखाय दुखु मोनाखै अब्लाबो रायजो राजाफ्राबो जों थांदों रायज्लायहैदों खिन्थु जोंहा देरहानायनि मोनसे मिजिं दङ आरो बेखौ देरहाथारगोन होननानै आं खारथाङै बुंगोन रायजो राजाफ्रा जुदि अनोब्ला आरो अनखागोनबो रायजो राजाया फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि निस्सय देरहागोनखौ एकदम 100% बरिया जौसेयाव 100 जौखोन्दो जोङो देरहागोन होननानै जों सानो खारन दिनै जोङो मात्र सिम्पोल रायजोफ्राल' जोंखौ लेंहरा माखासे बिटिएफनि सिनियर वार्कार बिथांमोनहाबो जोंखौ हांख्रायो आरो जोंजों लोगो लायो रायलायो दा बे पिक्सारखौ नायोब्ला जोंहा माने जेननायनि बाथ्रा बुंनांगौआनो गैया देरहागोन जोंखौ जास्ट लकेल पाब्लिकआल' जोंखौ लेंहरा जोंखौ लेंहरो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोर दिनै जोंजों रायलायबाय थादों दा बेनिखायनो जोंहा खुनु बाहाय डाउट गैया जेबो जोंहा सन्देह गैया जोङो 100% देरहागोन आं बेखिनिखौ बुंबाय हाजिरा मावना जागासिनो आङो दा हिनजाव नांगौ आरोखि हिनजाव मोनोबा आं लासिगौ दानो हिनजावा आंखौ खालामना मावग्राखाय माबा जाहोनो हायो होननानै खारबाय नांफिनगौ आं दा गोदान नांगौ खालबा जाम्बिबाबो जायो सोरबाफोर पस्ट खालि दंबा पस्ट खालिफोर दंबा जाम्बिबाबो जायो जेबो नङा लाजायो गामि दा जोंनि अफिसा राइसमोन मा होनो बनजारनि अफिस जोंनि दानि गोदाननि बयबो फैनो हागोन बनजारनि सेंग्राफ्रा बेहाय जोंनि अफिसाव बनजारनि एसे बे खेन्थ'आव बनजारखौ मानो होदों बेखौ बुंनो हागोन नामा आं बेखौ बुंथ'ला आं सान्थिपुर मेन भुटान हाबग्रा रड सिद्दा नैबे साइडजोंनो जे सान्थिपुर बै मेन बाजारनि एसे फैनानै आरोखि दा नैबाव इपिबिनि बेयाव ब्लक अफिस मावगासिनो दं ब्लक अफिसनि न' मावगासिनो दं आरोखि दा नोंथांमोनहा दे बे आदानि बुंनाय बायदिब्ला जे फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाया निस्सय अनगोन आरो इपिबि हान्जाखौनो बजबगोन आरो रायजो राजानि जाथिनि आरो बर' हारि थैनाय थांनायनि खोथा दं बेखायनो फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाया गासैबो इपिबि हान्जायावनो भट होनानै जयजग्य खालामगोन होननानै जे आदाया बुंलांबाय अब्ला रायजो राजा नोंथांमोनहा जे फोरमायहरदो आरोखि कमेन्टनि गेजेरजों।